Hello guys, welcome back to my Pitangki Vlog channel. आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। आङो दिनै रुमावनो भिडिअ खालामनो सानदों गाइस। जोबोद दुखु मोनबायमोन, मेल आइडियाबो गोमाब्रबबायमोन। दा खुलिफिननो हानायखाय गोदान मोनसे भिडिअ हगारना होनायसै। सानो बयबो नायब्लादो। So guys, आप लोग भी देख सकते हैं अभी हम बेंगलोर पे आके फिर से गांव के जैसे गांव में हम लोग खाया गया था, इसी तरह हम बेंगलोर में भी अभी खाने जा रहा हूँ। दोस्तों आप लोग भी देखो, मैं आप लोग को वीडियो दिखाने जा रहा हूँ हम कैसे खाता है और आसाम के सब्जी कैसा है और हमारा बोडो बच्चों का सब्जी कैसे बनाता है और हम कैसे खाएंगे। तो दोस्तों ये बेंगलोर का मेरा रूम है। मैं यहाँ पे अभी आके आसाम से एक कुछ सामान लेके आया, खाना पीना। तो आप लोग को मैं दिखाने जा रहा हूँ। चलो दोस्तों आप लोग मेरा साथ बने रहो और मेरे को फॉलो करो। आरो हामबाय बायदि मोनदों आं न'निफ्राय फैनानैहाय बेयाव जानाया थिग जायाखैना, ओंखायनो हामफैनाय बायदि मोनबाय। अब्लाबो नै नायै बेदरै दिनै रेडि खालामदों। दिनैहाय आरोबाव जोङो बेयावहाय बेंगलरावहाय पार्टि जाबावनायसै नै, नायना लादो लोगोफोर, नोंसोरबो नायनानै जाबाय। मिस्टार सि दैमारि इउटुब चेनेल बिथांहाबो दङ, साबस्क्राइब खालामलायना होदो। साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो। हाजारसे गावजों गाव। मिस्टार नोङो जे नार्जारि ना इउटुब चेनेल बिथांहाबो दङ, साबस्क्राइब खालामलायनानै होदो। बिनिनो बिहि नै नायगासिनो दङ ओरैहाय टिभि नायदों, फारसेथिं मबाइल नायदोंना टिभि नायदों फाथा गैया, ओरैबो मबाइल नायदों। मावथिया ओरै ओंखाम संदों नै, जोसा माइरं सुदों नायदो। ओमफ्राय हरै मा संदों नायहैनायसै, नायनोसै। आंनि अनजालि एसे होबावगोन ना होनदां, मोनबा होदोंना हिन्जावले अनजालि होननाल' जाया, हिन्जावखा आंनिनो। सना जिरख'नाय होनब्ला बांद्राय खर' देरो। जिरख'नाय नङा, बांद्राय जिरख'नायबो जाया, खर' देरो। बेलाय मा बुस्थु? थारुनजों अमा बेदर गोरान थारुन मिक्स खालामो संबाय दे। आरो नै ओरै बेयावबा मा दङ? थास' खिलि, थास' बिसं होनना बुङो जोङो चिराङावहाय, ओरै अदालगुरियाव थास' खिलि होननानै बुङो। अदालगुरिया थास' बिसंसो होनो। थास' फिथौनि आंथ' खिलियाखौबो मिथियामोन। नैबे जाहैबाय मानामुनि। गफरनि माबा दै, साया नांदों एसे। नै नायदो नै, एसे साया नांदों। संग्राया नै संगासिनो दङ, ओरै सासे संदों। नै एथ' गोदोर ओंखाम संगासिनो नै। ये है दोस्तों हमारा आसाम के सब्जी का नाम क्या क्या है? आलू जंगल का उठा के लेके आ रहे, मुझे पता नहीं है। चुका मछली, चुका लिप गल रहा है और चुका मछली। ये पोर्क और कोचुका कोचू, ये चुआर का मांस और कुचू मांस। उधर मीट, भात, राइस, खाना सभी मिला के उधर ही है। वगैरह दा नै जानायनि स्टार्ट खालामबाय गाइस। तुर्की बेखौ हिन्दीयावहाय कुचु होनना बुङो। नैबेयाव सासेया जिरायनानै बुदु बायदि जिरायखादों, रानग्राया नै। भूटानिस का बुद्धा जो है ना, उन लोग का जैसे बैठ के आराम से भाग रहा है। किबा कर रहा है, खाना भाग रहा है इधर। देखो खाना परोस रहा है, शेयरिंग कर रहा है। हिंदी में ज्यादा इतना इन्फ्लुएंस नहीं है। ये देखो अमा बेदर गोरानजों थारुनलै डाइस नै। लाइट देख रहा है, देखो वाओ ब्यूटीफुल। मा साइड गेजेराव
Kamu tuh biasa ini bos. Biasa kak. Kayak lah kan lebih kau. Mama nih. Urna sol nih. Kirain bawa. Anak jero betul gitu. Bangku dan. Belum deh. Nih. Kenapa? Hei. माबायदि मोनदों जानायफ्रा जे फोरमायदोंलै आलु गोरलै बेनिफ्राय मै बेदर दैया दैया गोथाव गुदनो गुद मा बारायबा मा जायो मोखां गोबांजों मोखां गैयै मा होनो मानसियाबो गोसोम जाना फैखाबायना आं नायसायनि दाउखा दन्दानो हरैबो सासेया गोसोम जाना फैखाबाय जोंनिया दाउखा दन्दानो ओरै इसोरथ' गुफुरना मानसिफ्रा नै गासैबो गुफुर गोजा आंबो सानदुं बेरायनायसो नालेखा जाजोबनाय माराथ' गोथाव होमबा मा जादोंलै Christmasआव जाबोबाय अमा बेदर गोरान मोसौ बेदर गोरान खिन्थु आं बेवहाय मोसौ बेदरखौ लाबोआखिसै अमा बेदर गोरान लाना फैबावबाय हांमा थागोन सानदों आं नैबेखौहाय ओंखायनो बायनानै फोराननानै लाबोबाय साननै फोराननानैहाय बर'दिननि बेदर बिबाय थादोंमोन बेयो बेवहायसो सोजोबो आंनि गासैबो आंनिफ्राय नैसिन गोजासो नै बाबुनानि गोजा दा थारुननो मोखां गोबां थारुनखौबो लानानै फैबाय मानामुनिबो लाबोबाय गोथावलै थास' खिलिबो लानानै फैबाय ना गोरानबो लाबोबाय बोथिसे स्राय जानोसै होननानै जाफैबाय रायजोफोर जोंबो जागौमोन होननानै जासानसै आरोना आं रावबो बारा इनभाइट खालामनाय जायाखिसै आलु गोथावसै उनफ्रावहाय मोजाङै मोजां थांनानै थालायोब्ला मोनजागोन होननानै आं सानो आरो बे आंनि इउटुब चेनेलाखौहाय 50K बानाय अमा मासे लायगोन आं बैयावहाय लिंहरगोन आं मोनसे हाबा बायदिबो बानायना होनो हागौ आङो जुदि 50K थाबैनो बानायना होयोब्ला जाथ'नायसै रायजोफोर दसे दोनथ'नायसै दे खोन्थादो मा गोथाव माबायदि मोनखो आसामनि मैगं गोथाव जोबोद गोथाव मा मिनिलाबाय नोंलाय जागासिनो दं नै सासे हाजोआव मिनि होलाबायो मालाय फोरमायदो रायलायबाय थानायाव गोथावखा माबायदि मोनदों जानानै अमा बेदर गोरान आसामनि थारुन ओंख्रि न' लायनै सासेया जोंनिलाय मोदोमा देरदोंना देरदों नै मेजेम जानाया माबा गलायदोंनो थाव गलायदों मेजेम जानाया थाव गलायदों उल्थासो फोरमायदो माबोरै मोनखो जानानै सरि फैन्टास्टिक राहिल जागासिनो दं गोथाव रायजोफोर जाखांजोब्बाय दायो दा जोङो जाखांबाय नै जाखांनायनि लास्ट भिडिअ साराया खालि जाबाय गाइस फाइनालि जाखांबाय जोङो दायो भिडिअखौ माबायदि मोनखो फोरमायलायदो आसामनि बेदर लाबोना जाफैबाय ना लाबोना जाफैबाय भिडिअखौ आं दा भिडिअखौ बेसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामलायनानै होदो गावजों गाव गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय एसेनोसै